आं दिनै फार्स्ट डे अफिसाव फाय आचुका इनके एडिशनल सीईओ बो और दङ ताइसिमा आं पयला सोंमोनै न जे कर्मचारी रो और जे अथॉरिटी दंनाय रो नरा बाहाय नो जोंनि एडीसी एडमिनिस्ट्रेशन अब आनी क्वेश्चन आनी प्रश्ननि सोंमोनै रीजन अंखलाय जे कबुई जे एडीसी नि फला एडीसी नि जे रियल स्पिरिट कॉन्स्टिट्यूशनल स्पिरिट अब की और जों नुक मानदोंमोन आनी व्यक्तिगत मुचुंगमानी हाय नो जे जोंनि एडीसी एडमिनिस्ट्रेशनाव एक विजिबल ट्रांसपेरेंसी अब खूब नामो तब ऑफिसर वो yang bos rok hai khai अब सिमी खाइनाय उसुक जरा तंखलाय अब आगक माइया एवं विभिन्न कैटेगरी दङ कर्मचारी रखबो ब्राउन जों मैक्सिमम 75 to 80% ऑफिस चले थाने ब्राउन खूब इम्पोर्टेंट दिनै आं नायमानि आंनि व्यक्तिगत ओपिनियन जे जोंनि एडीसी जोंनि जे एडमिनिस्ट्रेशन दंनाय र ब्रावबाय जों क्लोज एक रिएक्शन एबा डिस्कशन अब खूब दंनानै नांगौ ब्रावनि वेरियस प्रब्लेम दंमोन जेरा जों ओभारलुक खालामनानै नाय दङ किन्तु अब जों ट्रांसपेरेंसी फाइनाय नंलाय ब्रावनि एडवाइस ब्रावनि प्रब्लेम ते एडमिनिस्ट्रेशन नि नाहमुं ब्रावनि एडवाइस अब साइमल्टेनियसलि एक टीम वर्क हाइते थांनाय बनि बागै आं व्यक्तिगत जुदि आं कुनोदिन पुनः सुजुग माने थांखांख्लाय सब समय स्ट्रेस खालायनाय जे जोंनि पलिटिकल अथॉरिटी एडमिनिस्ट्रेशन दंनाय बो एक पलिटिकल लाइन नि बरावनो बराव अथॉरिटी पलिटिकल बॉस दं एवं बरावनो बो जे स्ट्रीम दंमोन उ स्ट्रीम नि चालुनाय रं उनके बरावनि रेस्पेक्टिव डिपार्टमेंट रंबो सब समय अपडेट दे ओं अपडेट करे उनखलाय बो जगह अब ओंयावै दंका अब जदि अब वो जदि खाइमाय ओंखलाय अब पेंडिंग अनेक दिन पेंडिंग ओंखलाय बोताय ओंबाय ओंनाय बनि बागै खूब स्मार्टली आनी एडवाइस दंनाय जे कर्मचारी ओंथुम जे अथॉरिटी रक दंनाय जोंनि क्लोज रिलेशन फ्रम टप टू बटम अब जदि दंबांख्लाय आं 6 बोसोर टीआरपीसी कॉर्पोरेशन कायसा रबर प्लांटेशन आं चालबाय थायो स्टेट गवर्नमेंट अप्रूव आं नुगमानि जे स्टाफ नि कायसा इंटरेक्शन डेली उन्हें ट्वाइस इन ए वीक इंटरेक्शन नांसना बाहाय चलावो बाहाय तो उन्हें खाली टीम खावै बरा फील थांगो जों फील थांगो आं चेयरमैन थांगो एमडी लगे फायो टेक्निकल ऑफिसर वो फायो रबार कायना नंगतुम और ग्रुप्स नामना नंगतुम बरावनो नों बाहाय रिनाय बाहाय रबार चारा रिनाय बाहाय युक्लाइना क्लोन बाहाय खायनानै सीट बाहाय खायनाय स्मोकिंग हाउस बर खायनाय अबो बेनिफिशियरी रक बाय सालायो जो खूब टीम वर्क कैसा मजबूत खायनाय जखन टीम वर्क थाङो आफुरले जेकुनु डिपार्टमेंट बेनि प्रस्पेरिटी बो खामानि दं एवं प्रत्येक स्टाफ रक पगमाय तिनि जरानो बराव टेलीफोन खायो निनि ऑर्गेनाइजिंग सिस्टम माइया उमै दंखा जों तामो खायनाय जे बराव बाय जों अब बराव कुछ काम हम आं विचार खाया किंतु निन आनी स्टाफ दे आओ के फायदे निन एक्सपीरियंस अनएक्सपीरियंस एक लोग खाई जे प्रोग्राम तो मने रो गवर्नमेंट प्रोग्राम तो मने रो भाई बोनो जों इम्प्लीमेंट खायना हाइतो नो एडीसी बो आ स्टेज बो बराव दङ आं विश्वास खायो किंतु अपोजिटि अभाव ओंखाय आ जागा जों अनेक कष्ट एवं कैसे डिपार्टमेंट बाय तमिया बराव विभिन्न डिपार्टमेंट
bro in-charge ba aborok ba ekta bro organize khainani khub रोंनाय नांनाय এবং रोङैनो फिल যখন थाङो बेनिफिशियारिज को बोतो आनिबा प्लान्टेशन नि अंगियापुनो कायसे डिपार्टमेंट नि विभिन्न प्रोग्राम दं फिशारि दङ माने एनिमल हस्बेंड्री दङ ताई पीडब्ल्यू दङ विभिन्न दङ बरावनि प्लान ले दङ उ प्लान वाइज बराव जदि खायमांख्लाय आनि बने एडवाइस हमनाय जे ग्रास रूट लेवल ब्राउनी डिपार्टमेंट नि मेन टॉपिक मेन ऑब्जेक्टिव नो ब्राउ तन्मान खाय आरो आबोनि रग ब्राउ बाखारिनाय एवं ब्राउनी अबो इन 2-3 months टाइम तालनै ताथाम बिसिमो ब्राउनी एक चेंज बाय बाखाओ जे ब्राउनी सैटिस्फैक्शन अबो जे चिनि एडीसी अथॉरिटी रो जोंनो बेंगै लाममानि आबो बखाय सामानि बाय सामु मिलि दङ अब किन्तु खूब इम्पोर्टेंट जागो आइते ब्राउ थांनाय बागैनो जों कुनो जागा रिफॉर्म नांख्लाय रिफॉर्म जों सहायता जों जुबामारि मोननाय एवं जोंबो सोलोंनाय जे जोंनि CEM रो ब्राउनके पॉलिटिकल अथॉरिटी हो ब्राउननि डिसीजन फाइनल हमनाय एवं ब्राउ बायगोन जों टाइम टू टाइम इंटरेक्शन थायो एवं नियरेस्ट टचिंग सबऑर्डिनेट ऑफिसर रोगनोबो जों नङै ब्राउबाय बेथिं इंटरेक्शन माखालायनाय पार्टिकुलर कैसा PW जों थों एबा ट्राइबल रिलेटेड रिहेबिलिटेशन होंथों एबा एजुकेशन होंथों अब तो लोग जों 1 by 1 जों खाय जदि थांमांख्लाय इन 5 year term ग्रेट चेंज जों माने